मा जायो जेब्ला सोरबा सासेया कर'ना भाइरासजों गाग्लोबजायोब्ला? बे भाइरासआ देहाखौ माबायदि खहा खालामो? बिनि फाहामथायखौ माबायदि खालामनाय जायो? आरो मानो बे भाइरासजों सुबुंफ्रा थैनो गोनां जायो? नायलांबाय था बे भिडिअखौ जोबजासिम। बे गासै सोंनायनि फिननायखौ नोंथाङा मिथिनो हागोन। कर'ना भाइरासआ सानबासिम इनकुबेशन पिरियडआव थायो, थारमाने गावसिनि फोलेरखौ बांहोयो। बे सानबायाव कर'ना भाइरासआ जेबो लैखोन सोमजिहोआ आरो जेबो खहा खालामा। बे सानबानि उनाव जेब्ला लैखोन नुजाथिनो हमो, कर'ना भाइरासआ जोबोद गोख्रै जोंनि देहायाव साग्लोबो। इनकुबेशन पिरियडआ गुबुन भाइरासनि थाखायबो ओरैबायदि सम, बे समाव बैफोर भाइरासफोरा मानसिनि देहायाव जमा जायो आरो गावसिनि फोलेरखौ बांहोयो। देहानि सिङाव हाबलांखांनायनि उनाव बे भाइरासआ मानसिनि हां लानायाव खस्थ' सोमजिहोयो। भाइरासआ गिबियाव गोदोनानि खाथि खाला बाहागोआव खहा खालामो आरो बिनि उनाव हां लाग्रा नाला आरो समफ्ल'आव गाग्लोबो आरो बेयाव गावसिनि जोलैखौ फेहेरो। गोदान सोमजिनाय कर'ना भाइरासआ गुबुन अंगआव गाग्लोबो। गिबियाव बे भाइरासजों जानाय बेरामखौ हमदांनो हाया एबा आन्दाज मोना, आरो खायसेनियाव गिबियावनो हमदांनो हायो आरो लैखोन नुजाथिनो हमो। बांसिन सुबुङाव जा लैखोन नुजाथियो बियो गिबियाव सरासनस्रा जायो। बुंनो थाङोब्ला कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय 10 जन सुबुंनि गेजेराव 8 जन सुबुंनियानो गिबियाव लैखोना साधारन जायो, आरो बे लैखोना लोमजानाय आरो गुजुनाय जायो। मोदोम सानाय, खर' सानाय आरो गोदोना थाबथे थाबथे मोननायबो जानो हागौ। जोंनि देहायाव थानाय इमिउन सिस्टेमआ बे भाइरासजों जुजिनो हमो आरो बिसोरनि गाग्लोबनायखौ दबथायनो नाजायो। जोंनि सोलेरा भाइरासखौ फोजोबस्रांनो नाजायो आरो गासै सोलेराव खौरां फोसावो जे सोलेरखौ गुबुन सोरबा गाग्लोबबाय। बिनि जाउनाव बे भाइरासखौ बुथारनो थाखाय साइट'काइन मुंनि केमिकेल एंगारनो जागायजेनो। देहानि जिबख्रि मोदोम बिसिफोरा जोबोद गोख्रोङै बे भाइरासखौ होबथानो भाइरासजों जुजिनो गोनां जायो, जायनि जाउनाव देहायाव मोदोम सानाय आरो लोमजानो ओंखारनाय मोननो हागौ। कर'ना भाइरासजों जानाय गुजुनायाव गोदान गुजुनाय जायो, जेराव हागादै ओंखारा। उनाव बे गुजुनाया बांद्राय जानानै खायसेनियाव हागादैबो ओंखारनो हागौ। बेबायदि जायोब्ला गारामाया सानो हागौ आरो भाइरासजों गाग्लोबजानायनि थाखाय समफ्ल'आ मोजाङै खामानि मावनो हायैनि जाउनाव हां थोनो जानो हागौ। सरासनस्रा गुजुनायाबो भाइरासजों जायो। बे समाव जोंखौ डक्टरफ्रा दै गुदुं, पेरासिटामल, कफ सिराप लोंनो बिथोन होयो, आरो बेबायदि गुजुनाया 1 हप्ता गाहामसिम थायो। जायनि इमिउन सिस्टेमआ भाइरासजों जुजिनो हायो एबा भाइरासखौ फोजोबस्रांनो हायो, बिनि गुजुनाया हारसिङै 1 हप्तानि गेजेरावनो हामलाङो। नाथाय खायसे थासारियाव सुबुंनि गुजुनाय आरो गगा मोननाया आरोबाव गाज्रिसिन जालांबावो। कभिड-19आबो बेबायदि लैखोन सोमजिहोनो हमो। दासिमाव कभिड-19नि सोमोन्दै जा मिथिनो हादों एबा डक्टरफोरनि बुंनाय बायदिब्ला, बे बेरामावबो गन्थंजों दै गनायजों लोगोसे गुजुनाय आरो गोजांनाय बायदिबो लैखोन नुनो मोन्दों। जुदि कर'ना भाइरासआ खुगाजों हाबनानै हां लाग्रा नालानि गेजेरजों समफ्ल'सिम सौहैयो, अब्ला मानसिनि समफ्ल'आव फिसा फिसा एयार सेक्स एबा बारनि मना सोमजिहोयो। मानसिनि समफ्ल'आ ओरैबायदि मोनसे अंग जेराव देहायाव गोनां जानाय अक्सिजेन गेसखौ आजावो आरो कार्बन डाइ अक्साइडखौ बायजोआव एंगारहरो। नाथाय बे समफ्ल'आवनो कर'ना बानायनाय फिसा फिसा बारनि मनायाव दैया जमा जानो हमो। बिनि जाउनाव हां लानायाव जेंना सोमजियो आरो गोलाव हां बोनो हायै जायो। बे स्टेजआव बेरामिनो भेन्टिलेटरनि गोनांथि जायो। चीनआव 35,000निबो बांसिन सुबुंनि गेजेराव कर'ना भाइरासजों जानाय बेरामाव बेबायदि लैखोनखौ नुनो मोननाय जादों। बेबायदि स्टेजआव सुबुंनि देहाया भाइरासजों जेननो गोनां जायो आरो गोब्राब बेरामाव गोग्लैयो। बे स्टेजआव समफ्ल' फेल एबा फेलें जानाय, सेप्टिक शक, अर्गान फेलियारफोर बायदि जानानै सुबुङा थैनायनि लामासिम सौहैनो हागौ। समफ्ल'आव अक्सिजेन गेसखौ फुरायै आजावनो हायैनि जाउनाव बियो सिदायै गिलियाव खहा सोमजिहोनो हागौ, जायनि जाउनाव गिलिया थै सोदांनाय, हासुदै सोमजिहोनाय खामानिखौ मावनो हायै जागोन। बे भाइरासआ जोंनि देहानि गोबां अंगफ्राव गाग्लोबो, जायनि जाउनाव अर्गान फेल जानो हागौ आरो सुबुङा थैनो हागौ। बे स्टेजआव बेरामिखौ फाहामनो थाखाय ECMO एबा एक्सट्रा कर्परेल मेम्ब्रेन अक्सिनेशनखौ बाहायनाय जायो। बे मेसिननि हेफाजाबै सोलेरनि थैखौ बाहेरायाव दिहुनना बेखौ अक्सिजेनेट खालामना फिन सोलेराव सोफिननाय जायो। नाथाय जों दासिमाव बेखौ बुंनो हाया जे गासैबो कर'नाजों गाग्लोबजानाय बेरामिया बेजों हामजोबगोन होनना। कर'ना भाइरासआ मानसिनि खुगा, गन्थं, मेगन आरो खोमोन गुदुंनि हेफाजाबै सोलेराव हाबनो हायो। बेनिखायनो हेन्ड सेनिटाइजेशन, फेस सेनिटाइजेशनखौ बाहायनाया गोनांथार। कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय सुबुं जाय बे सुबुङा गुजुयोब्ला एबा हारसिउयोब्ला, बिनि गुजुनाय हारसिउनायनिफ्राय ओंखारबोनाय दै थरथिं जों बे भाइरासआ फैफाना सोरबा गोग्गो सावस्रि सुबुंनि मेगन, खुगा एबा हां लानायजों थांफायोब्ला, बे गोग्गो सावस्रिनि सुबुंखौ बेमाराव खोख्लैनो हागौ। नोंसोरनो खोन्थाना होनो गोबाङानो फोसावदों कर'ना भाइरासआ गरम एबा बिदुङाव थांना थानो हाया होनना, नाथाय कर'ना भाइरासआ गरम एबा बिदुङाव जेबो जाया, मानोना कर'ना भाइरासआ 60निफ्राय 70 डिग्री सेल्सियास दुंथायाव थांना थानो हायो। मानसिनि सोलेरनि सिङाव एसेबां दुंथाय जाया जे बे भाइरासखौ बुथारनो हानाय। जोंनि सोलेरनि सरासनस्रा दुंथाया 37 डिग्री सेल्सियास आरो जोंनि बारहावाया एसेबां गुदुं जाया जे बे भाइरासखौ बुथारनो हानाय। बेनिखायनो कर'ना भाइरासआ गुदुं हादोर आरो गुसु हादोर मोन्नैयावबो साग्लोबनो हायो। गुसु एबा गरमजों जेबो हेंथा जाया कर'ना भाइरासआ,
नाथाय जों बेखौ बुंनो हायो जे ड्रपलेटआनो बबेबा मुवानि बिखुङाव गोग्लैना कर'ना भाइरासनि गोसारनाया बांसिन जादों। बुंनो थाङोब्ला सोरबा कर'ना भाइरास गोनां सुबुङा गुजुयोब्ला एबा हारसिउयोब्ला बेनिफ्राय ओंखारनाय ड्रपलेट जाय थफा थफा दै थुथिंफोरा बबेबा मुवानि बिखुङाव नांना एबा बबेबा मुवानि बिखुङाव गोग्लैयोब्ला बियो बिदुं मोननानै एबा गरमनि जाउनाव बियो थाबैनो खफ' जाना बिरलाङो। बिनिफ्राय जों बुंनो हायो जे बिदुं एबा दुंथाइ गोनां समाव कर'ना भाइरासनि गोसारनाया खम जायो। नाथाय कर'ना भाइरासआ गरमजों एबा बिदुंजों जेबो खहा जाया एबा थैलाङा। बिनिफ्राय बारग'नायनि खालि मोनसे लामा दं, जों गाव गावखौनो साखोन सिखोन लाखिनांगोन, गुबुन सुबुंनिफ्राय गोजानाव थानांगोन, खुगायाव मास्क गाननांगोन, गुबुनजों लोगो हमनाय आरो बेरायनायखौ बन्द' खालामनांगोन। जुदि नोंनाव कर'ना भाइरास जायोब्ला गिनो नाङा, घाबरायनो नाङा, थाबैनो डक्टरनाव थांना मोजाङै टेस्ट खालामजाहै। गिनो नाङा, 100 जननि गेजेराव 1.4 जौखोन्दोआल' थैयो आरो बिनिनो गेजेराव उन्दै गथ' जायनि देहाया आबुङै जौगासाराखै एबा अल्ड एज बोराय बैसोनि सुबुङाल' आरो जायनि देहाया गुबुन बेराम जेरै डायेबेटिस, केन्सार बायदिजों गाग्लोबजानाय बेबायदि सुबुंनियावल' कर'ना भाइरास जानाया बांसिन चान्स थायो। आखाइ सुनांगोन, जावले जावले सुनांगोन। आखाइजों मोखां दादां, गन्थं, खुगा, मेगनाव दादां। ओरैबायदि जायगायाव दाथां जेराव मानसि थुबुर जायो। हस्पिटाल, रेलवे स्टेशन, एयारपर्टनिफ्राय गोजानाव था। बाहेरानि जाग्रा आदारखौ दाजा। गावनो गावखौ रैखा खालाम कर'नानिफ्राय। हादोरखौ बासाय कर'नानिफ्राय। आरो शेयार खालाम बे भिडिअखौ आरो फोरमायना हो गुबुन सुबुंफोरनो माबायदि गादबो कर'ना भाइरासआ सुबुंनि देहाखौ। जेसेबां हायो एसेबां बे भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनो हायो। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।